खुलुमबाय लोगोफोर आंनि लाफाथि बर' चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै दायो आङो पाताबारि gwjwnpuri होननायाव मेकआप खालामनो फैदोंमोन फाइनाल लुकखौ नायदो लोगोफोर नै बेनो आरो फाइनाल लुकआ आरो हाबाफोरखौ नायबानो जाबाय लोगोफोर बिदिबा नायलांबाय था भिडिअखौ Malay super set lagu baik enjau gedan torso Ang na say, enjau gedan ko bigay lanan